बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। फैगौ 2 मे अदेबानि शुक्रबार खालिनिफ्राय मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव बास गारि मटरफोरा थांलाय फैलाय खालामनो हानाय नंलिया। मख'नो गोनांदि रायजोआव बांबोनाय कभिडनि गोसारनायखौ होबथानो थाखायनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ फोसावनानै होदों। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। बाक्सा जिल्लायाव कभिड-19 नि थासारिनि बागै जिल्ला बेंगिरिनि मावख'आव सावस्रि बिफाननि बिबानगिरिफोरजों मोनसे गोनां सावरायमेल खुंफुंनाय जायो। बे सावराय जथुमायाव जिल्ला बेंगिरि बिथाङा बुङो दि जाहाथे कभिड पजिटिभ सुबुं मोननायफोरा उदाङै थांलाय फैलाय खालामनो हाया, बिनि थाखाय कभिड आनजाद मिरुफोराव बेफोरबायदि सुबुंफोरखौ फाहामसालियाव लांनो थाखाय गंसे एम्बुलेन्सनि राहा खालामनो बिथोन होयो। लोगोसे बे सावराय जथुमायाव 50 बोसोर बैसोनि कभिड बेरामिफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होनाय आयदानि सायावबो सावरायनाय जायो। गोनांथि जायोब्ला बेफोर बेरामिफोरखौ गुबुन गोजौ फाहामसालिफोराव लांनानै फाहामथाय होनायनि राहा खालामनायनि बागैबो सावरायो। लोगोसे जिल्ला बेंगिरि बिथाङा फाहामसालिफोरखौ साखोन-सिखोनै लाखिनायजों लोगोसे डक्टर आरो सावस्रि मावथिफोरखौ सानफ्रोमबो खामानि मावनायखौ गोनांथार खालामनो जिल्लानि सावस्रि बिफाननि बिबानगिरिखौ बिथोन होयो। गुबुन फारसेथिं खौरां मोननाय बायदिब्ला आसामाव बयनिख्रुइबो बांसिन सुबुङा कर'नाजों गाग्लोबजानानै जिउ खहा जादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला मैया सानसेनि गेजेरावनो अदेबानि समबारखालि कर'नाजों गाग्लोबजानानै सा 92 सुबुङा अबथिरायै जिउ खोमानो गोनां जादों। बेनिनो गासै सा 6394 सुबुंनि देहायाव गोदानै कर'ना जिउसा मोननो हादों। बेरामिफोरनि जिउ खहा जानायखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे थासारिखौ नायनानै गुवाहाटीआव गोथैसालिनि सुबिदाखौ बारायना होनायजों लोगोसे गोदानै गोथैसालिबो बानायनाय जागोन होननानै फोरमायदों। दानिया फैबावदो 112 बोसोर बैसोनि दिपसन दास बिथाङा रायजोआव बैसो गोरासिन भेक्सिन लाग्रा सुबुं महरै सिनायथि जादों। दिपसन दास बिथाङा गाव भेक्सिन लाखांनायनि उनाव रायजोनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ भेक्सिन लानो थाखायबो खावलायदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा भेक्सिन लाखांनायनि उनावबो मोजां हालोदावनो दं होननानै मिन्थिनो मोन्दों। आरोबाव फैबावदो गिख्रंथाव कर'ना भाइरासनि समाव तेलेंगानानि सासे 18 बोसोर बैसोनि शिवा मुंनि हौवासाया गावखौ आन्दोआव लाखिनो थाखाय दंफां सायाव दंफांनि दालाइयाव औवानि न' लुनानै थादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 4 मे खालाराव कभिड आनजाद नायनाय समाव बिथांखौ कर'ना पजिटिभ मोननो हादोंमोन। बिनि उनावनो गामिनि सुबुंफोरा बिथांखौ बुंदोंमोन जे नखरनि सुबुंफोरजों थादेरनो नाङा होननानै। नाथाय गामियाव बेफोरबायदि क्वारेन्टाइन सेन्टार गैयामोन। गुबुन फारसेथिं नखरावबो आलादा न' गैयैलाय ओंखाम संनाय जानाय उन्दुनाया न' गंसेयावनो जायोमोन। बिथाङा राहा गोथे जानानै दंफां साखौनो साबसिन जायगा जागोन साननानै 11 सानसो गावखौनो नखरनि सुबुंफोरनिफ्राय आन्दोआव थाबोदोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला गासैबो रोखोमनि जाग्रा मुवाफोरखौ दोंसे दिरुंजों बोखोनानै लांलाय लाबोलाय खालामोमोन होननानै मिन्थिहोदों।